खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जोङो बान्थानि सोमोन्दै माखासे खोथा सावरायगोन। मास मोनथाम सिगां मोनसे आङो भिडिअ खालामदोंमोन आरो बे भिडिअनि गेजेराव आङो बुंदोंमोन लकडाउननि उनाव बान्थानि रिजाल्टखौ होगोन होननानै। आरो दाथ' लकडाउनाबो जोबखाबाय, दा बेनिखायनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बान्थाखौ होनाय जासिगोन। जायबा लाकि उइनार बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो बान्थाखौ मोननो हासिगोन आरो जुदि बान्थाखौ नाङा अब्ला रांबो मोननो हागोन। मास मोनथाम सिगां नैबे नुबाय थानाय भिडिअखौनो आङो बानायदोंमोन, बे बान्थाखौनो होगोन होननानै आङो भिडिअ बानायदोंमोन। बे नुबाय थानाय बान्थायानो जाहैबाय लाइट। बे लाइटनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअ खालामनो हागोन बा गावनि न'आव लगायना दोननो हागोन आरो जुदि बे बान्थाखौ नाङा अब्ला रांबो लांनो हागोन। अब्ला जों नायनोसै सोर सासेया लाकि उइनार जायो। गिबियावनो जोङो इउटुबाव थांग्रोनांगोन। इउटुबाव थांनानै जाय भिडिअखौ आङो बानायदोंमोन बेखौ जों नागिरनानै बे भिडिअनि लिंकखौ कपि खालामना लानांगोन। अब्ला जों भिडिअखौ नागिरनोसै। नैबेनोमोन भिडिअआ, बेखौ जोङो कपि खालामना लाबाय लिंकखौ कपि खालामखांनायनि उनाव ब्राउजाराव थांसै। क्रम ब्राउजाराव थांबाय आङो। क्रम ब्राउजाराव थांनानै लिरनानै होबाय बेहाय इउटुब कमेन्ट पिकार। बेहाय थांनानै नैबे गिबिसिननियावनो सेरनानै होबाय आङो। सेरना होनानै जायबा भिडिअखौ आङो कपि खालामदोंमोन बेखौ बेहाय पेस्ट खालामनानै होबाय। ओमफ्राय जों दा बेहाय मोनबेसेबां कमेन्ट दं बेखौ जों नायनोसै। गासै बेहाय 300, 400, 500, 600, 700, 800 गासै बेहाय 871 टा कमेन्ट्स दं। अब्ला जों नायनोसै सोर देरहायो। लाकि उइनार। खाफाल गोनाङानो जाहैबाय धीराज बर'। बिथाङानो जाहैबाय दिनैनि बे बान्थानि लाकि उइनार एबा खाफाल गोनां सासे देरहागिरि। बिथाङा गावनि प्राइजखौ लानानै थांनो हासिगौ। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ लाकि उइनारा सोर। लाकि उइनारा जाहैबाय धीराज बर'। बिथाङानो जाहैबाय बे भिडिअनि लाकि उइनार। बिथाङा बान्थाखौ लांनो हासिगौ बा बान्थाखौ नाङाब्ला रांखौ मोनगोन, 500 रां मोनगोन। जुदि लाइटखौ नांगौ लाइटखौ लांदो आरो जुदि लाइटखौ नाङा अब्ला 500 रांखौ आं हरगासिनो दं गुगोल पेआव। दा बिथाङा आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनांगौ आरो गावनि एड्रेस आरो गावनि मुं गासिबो बुस्थुखौनो हरजोबनांगौ। आरोबाव गोदान फैगासिनो दं बान्थानि भिडिअ। बाय बाय। दे होमबा ना, लांनो हासिगोन बे बान्थाखौ। बाय बाय।